लोगोफोर जोंहा नै दिनै अमा बेदरजों खमा बिबारजों जानोसै आरो दायो संगोन आरो जा मादैया संगोन अनला संगोन आरोना नैबे माइरंजों उनथ'वाखै अमा बिबार अनला नै जा अदाबा सैमाया खुरजोब्बाय गावनि फिसाखौ दोननो नागिरदोंमोनदां बेहाय नै बेहायसो लाबोजोब्बाय नै थेरेना फिसाफोरखौ देरहांबाय बेयाव संनो नागिरदों दायो बाब गाइखेरानो होथारदों देरहांबायनि लोगोफोर थेरेननि फिसाफ्रा बिराद सालु जाखाबाय नैबेथ' गैयो जि मोजांखा जि साइस देरखादों मासे थैबाय 6थाल'सै आरो दायो 7थामोन बुरजा खांखायो बे थेरेना नै अर लगायबाय बेहाय संनोसै आरो संखांबाय नै जोंहा सामब्राम सेरबाय अमा बेदरखौ दायो संग्रोनोसै मादै संदों मादैया semua berkorban. Dari kari hansai logofor. 카리야 카라면. 되게 괜찮네. Tayo on hasne. Kundejengno bara मोजां मोनसै. Nggak sekarang dah. Dia. अन गुन्दै देनानै होबाय नै ग्राइन्डाराव उवालाव देयासै नुनायावनो गोथाव खोनाखायो नामा बनजों संनाया गोथाव जायो नालाय ओंखायनो जों बेयाव संबाय गेसाव संबाय थायासै Rumah saksi. Rumah apa? Rasa manis kan nih. Mendana, boleh aku tahu kalau ibu. Rumah berkuno lagi tu siapa yang? Kamar berkuno nuran yang kebeli tu baik. Izin kamu Hari ini kagak. Just ni. Boleh aku tahu baik. Aku tahu mana kau baik dinja kerja jang. Cak sedani ber. Isi betul ni pelan tu. Hari musnah mau guna dah.
खारैफोराव सावनो एसे आं गयनानैहाय एसे माबा मोनदों एसे मोनसेबो साबाबो जायो बिराद गोथाव जाखाबाय नै लोगोफोर मोजां गोदौखाबाय नै थावबायहाय ओंखाम गोरलै बायदि खुन्दैजोंनो बारा मोजां नुला अमा बिबार अमा बेदर दुन्दिया गोरलैजों ओरैबायदि गोथाव जाखाबाय लोगोफोर नाजिरा जानोसै जोंहा दायो अनला अमा बिबार अमा बेदर नोंलाय जागोन ना जाया नों जागोन ना जाया जागोन खेबखादों आङो बबेखौ संग्राखौ खेब्बाय नै लोगोफोर जानोसै मोनबाय नै अनला ओंख्रिया बिराद गोथाव जाखादों आरो लोगोफोर अमा बिबारजों अमा बेदर बिराद गोथाव मालानि मैथा मोनबाय दहायनि साननै बे मामोन दाउ सोरनिबामोन आंनि आंथ' जायाखै बे आंनि बे दहाय साननि आंनि बागैखौ जानोसै दाउ आलु